देंखो रानि ब्रह्म सागर बसुमतारिनि बेवाइनि नामा Kalian sana perang ni zaman itu sana हमको फिन के सब बड़ लेवल सब मजे भगवान ने मोहर लाने sana पर आमिन sekarang नोंथांमोना मुगैया होननानै हाय so आं दा मुगैखौ बुंलायला आरोना ओमफ्राय ब्लगखौ फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय जाय फंबाय बिनानावमोन भिडिअ हगारदों आं मैया 4:30निफ्रायनो आं भिडिअ नायदों आरोना स कमेन्टखौ नोंसोर फुङाव मोनदों जानो हागौ मैयाथ' मेंनायजों जाबजों एसे थाबनो उन्दुदों आङो एनिवे सानाफोर आङो दा दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों 20,000नि दख'ना लायनो आं 20,000नि नायलांबाय थादो मा मा देखायलांनो हायो आङो आहा मालाय बिदि 400 500 600 700 दख'ना थाबाय थानांगौ नामा हाबाफ्राव मालाय खथ' मोजां दख'ना गानो स आंबो लायनो ओंखारगासिनो दं सोनाफोर सासे लोगो दङ बिमा फिसा बिसोरबो आंबो बिमा फिसा लेट्स गो फैद' दख'ना दखानावनो फैखादोंमोन सनाफोर आं एसे एग्ला नायबाय ओमफ्राय आं बारा एग्लाबो नाया बिदिनो आंनि बाजेटाव मा दङ बे दामनि दख'ना बिबाय ओमफ्राय गांनै गांथाम नायबाय आं बारा नायलाबाय थानो बायो आरोना एसेनो आंनि बाजेटनिखौ बिबाय लाबाय आंना मालाय बायदि बेखौ नायज्रां बिदि गैया आरोना फैसाया एभेलेबेल जुदि आं सियर नङाबा नायगोन आरोखि ओमफ्राय खिन्थु आं सियरबा आंना बाजेटआ बेसेबांनि जागोन होननानै स' होमबाथाय आंना बिदिनिखौ बिबाय नायबाय बास बेनो जाबाय आंना बारा गुदुर गादार नियम गैया सनाफोर मोजां दख'ना बारा नायबा फेयोसोना स' बारा नाया आङो थाबथां थिबथांसो आंना लानोबा लानो लायाबा लाया 5 मिनिट बासिनायनि उनावनो टप्लाखौ जुबाय सनाफोर जाबाय जेला गानो अब्ला देखायनोसै आरो माथो दा देखायनो हायाना सरप्राइज दङ फिसा गोनांफोर नालाय बारा गोबाव नै बिहाबो उन्दुलांबायसो राजाया ओमफ्राय लोगोआ बियाना बोरमा बेदर ज' जाग्राया ओमफ्राय आंनाबो नै गबथब जानानै दङ सनाफोर लानानै थांसै आरोना मा नांगौ बेखौनो मोजां दख'ना मोनो मालाय नै मेगनासो फेलांजोबो रांफ्रासो मोना सौआ ओमफ्राय आन्दायलायनाय आरोना एलन थांदों मालाय बेहा ओरैबादि लेथ्रायैनो फैदोंना मासुलिले एकदम टाइमानो गैखाला नालाय ओंखायनो थाबथां थिबथां फैबाय आरोना 20,000 दख'नासो लांनो होननानै फैदोंमोन आङो दखानावनो गैयानो बेनिफ्राय रेलगेटसिम जोङो थाबायबोनानै रेलगेटनिफ्राय जोङो फिलफिलि गाखोफिनबाय आरोना थाबायबाय थानो हायाना ओमफ्राय सनाफोर आङो दाबसे जायगायाव थांगोन आरोना माने दुखुनिबो जायगा ओमफ्राय खुसिनिबो जायगा आरो आं थांगोन ओमफ्राय नै आं दा एसे दाउ फिसा दहाय लानाया बेखौ आं संनानै लाग्रोनोसै आरो आं बेखौ माने आंनि आमाय लोमजानाय दङ आं बेनोसो संनानै लांफागोन आरो आङो मोननै मोनथाम जायगायाव थांगोन दिनैहाय स' नोंथांमोना नायफालांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आं दा मा देखायलांनो हायो बेनिफ्राय आं दा बेखौ संनानै लानोसै एसे जोगलावरि एसे खानसिंसा आरि होनानैहाय बे जाबाय आंनि दुखु जायगायाव थांगोन बेखौ खिथाबाय नोंथांमोना बेनिफ्राय सुखुनिबो माने खुसिनिबो जायगा दङ स' बेखौबो खिथालांबाय थागोन आरोना फारि फारिहाय जाब्रा जुब्रा जेने थेने न'निफ्राय थफ्ला जुनानै जोङो ओंखारबाय सनाफोर बङाइसिम थांनो बङाइ नङा जास्ट किसान बाजारसिमल' आरोना फिसालायाबो लानांगौ नै आमायनो संनाय ओंख्रि ओमफ्राय दै बथल ओमफ्राय नै बेहाय ओमफ्राय दहाय लायनाया दख'ना दखानिया बे आरोना सनाफोर ओमफ्राय दहाय आङो दख'ना लायदों होननाया 20,000नि नङा सनाफोर आंना बिनानावनि हाबा दङ स' बेयावसो थांनो नागिरदों आरोना स' बेनोसो आङो दख'ना गांसे गिफ्ट लायदोंमोन जेने थेने बुथुम खालामनानै मार्चनि लास्टमोन नालाय बेसेबां खिथाबावनो आंलाय अखा मोननो आं जेबो लाबोआखै आंना बे फुरानायानो बेखौनो गाननानै ओंखारबाय आङो खाफालाबो ओरैबायदि खावसे सेवनायसोना नांगौ समाव रिक्साखौनो मोनखाया नाय बेसेबां गोजान थाबायबोखो फिसालानि स्कुल गनानैसो ओंखारदों आरोना सनाफोर बेलासि फैलायबाय 3था जालायनोसै फन हरगासिनो ओमफ्राय ओरैबायदि दोखो मेंबाय आरो बिदि दख'ना जाला बुद्रु गानलायनाय फिस्लास्रो थफ्ला शिट जेला नाङा अब्लासो रिक्साया लाइन आंना खाफालानो बिदिनो सनाफोर डाइरेक्ट उइंगार मोनोबा बिजनि थांनाय उइंगार मोनोबा बेजों डाइरेक्ट गाखोनोसै ससेयाव ओंखारनो थालांसै आरोना आरो मोनाबा ससे गाखोनो थांसै स' नोंथाङा मोजां शेयार खालामलांबाय थागोन दा जों खदमसालियाव गाखोहैनोसै आरोना स' नायलांबाय थादो बिदिब्ला ससेयावसो मोनबाय आरोना जोङो दसे गुसुर कासार खालामनाय आंनि फिसा जानाया गोदो उन्दुलांजोब्बाय आरोना सिबाय नैबेयाथ' हमथा जानो मोना मानो मोना सोनारनानै जि उसुबिदा जायो आरोना सानै गथ'बाथाय बिदि गारिफ्राव जाला बुद्रा सापागुरियाव ओंखारबाय सनाफोर बेनिफ्राय आरो अट' हमफिननांबाय नै डाइरेक्ट नङा नालाय डाइरेक्ट बिजनिफोर मोनोबा लामायाव ओंखारनानै थानो हाबायमोन आरोना जानाय बे रायजोफोरनि जानाय फाइनालि सनाफोर आङो दहायनो मोनफैदों आरोना बिदिनो खोमसिथ'वाखैमोन खोमसिनायनि सिगां
ओमफ्राय बे किसान बाजारावनो खानालाय आमाइ मोननियाहाय ओमफ्राय किसान बाजारनि मोनैनि एसे आगोलावनो आमाइ गिदिरनि न'खौ मोनो आरोना माने ओमफ्राय जाय आमाइया लोमजानानै दङ आं जायनि थाखाय बेदर संनानै लाबोदोंमोन आइयाबो दंहैखायोमोन बेहायनो गावनि बिदानि न' नालाय ओमफ्राय आं बे आमाइनो जाहोयो माने बे आमाइनो होबोनानै आं लाबोनाय बुस्थुखौ होबोनानैसो हाबाथिलियाव आङो फैदों आरोना ओमफ्राय हाबाथिलियाव फैनानै बिदिनो गिफ्ट होबाय जाबाय लोंबाय ओमफ्राय आङो अचानकसो फैनानै बोरै भिडिअ खालामनो साननानै आङो उसुबिदा मोननानै ओमफ्राय आं भिडिअ खालामनो मबाइलखौ आं दिहुननो हायाखै सोनाफोर गाज्रि मोननो नांला आङो हाबानि भिडिअ लाबोनो सानदोंमोन मा होननानै बुंबावनो बेनिफ्राय बयखौबो लोगो मोनबाय आङो ओमफ्राय आंखौ बयबो बुंबाय बाप दिनैसो बेसेबांबा गोबावनि उनाव माने ओरैबायदि आरोना सोनाफोर आङो हाबा जानायनिफ्रायनो बिमाय बिमानैफोरखौ एकदम गारनाय बायदि जादों आङो माने धुब्रियाव गोदोनानै थादों आङो फुरानो जेला गोदोदों ओमफ्राय जेला गोदोखांनानै आं बाहेरायाव ओंखारनो रोंबाय अब्ला फिसालानि मालाबा स्कुल फरिखा बेहाय सोरनिबा हाबा आरि जायोबाबो आंहा एकदम फैनो उसुबिदा टाइमानो माने मिलायाखै ओमफ्राय फैबाथ' हायोमोन बाट आंनो फैनो रोङासै आरोना बेबायदिनो आरो आं आमाइमोनखौबो लेंहरनो रोङाखै ओरैबायदि दुखुनि खोथा आरोना आं माने मा होनबावनो आङो लेंहरगोन आमाइमोनखौबो लेंहरनांगौ लागा दङ आलासि जानो आरोना गोबाव जाबाय अब्लाबो लेंहरगोन आङो बेनिफ्राय दा आंना नै फिसाफोरा उन्दुबायसो हाबाखौबो आङो नुवाखिसै मोजाङै दहायनिफ्रायनो आङो बेहायनो दंफैयो जास्ट हौवा गोदान फैनायनि उननिफ्रायनो आङो बेयावनो दंफैयो माने फिसाजोआ खेलें खेसें खालामबाय थाबाय दावराव दावसियावहाय ओमफ्राय थादोंमोन ओमफ्राय रावजोंबो थाया आं बेसे बानानै लानो ओमफ्राय ओंखायनो आङो बेयाव फैनानै दसे गोबाव थाबाय आंबो दसे उन्दुलांलायबाय मेगन गोजा जालायबाय आंबो ओमफ्राय उन्दुलांबाय दा बिदाय लासिगोननो ओमफ्राय बेखौसो आं नायहैनोसै मालाय बयबो हुलुस थुलुस ओंखारजोब्बाय दोनलांनो थाखाय ओमफ्राय आं एसे नायहैनोसै मा देखायनो हायो ना हाया आं मोनथिला सोनाफोर थांग्रोनोसै आङो देखायनोबो हानो हागौ एसे जेनेबा फुंनिफ्राय फैनायबा देन मोनखानानै थागौमोन ओमफ्राय आंबो भिडिअ सिडिअ एसे लानो हागौमोन आं बिदि खालामनो हायाखिसै सोनाफोर सोरबाफोर हाबानि भिडिअ लाबा मोजां जागौमोन बिदि सानोबा सरि आं लानो हायाखिसै ओमफ्राय आं दा बिदायखौ हायोबा एसे लानोसै आरो आइमोन गाबनायखौ आइमोना बिमानै जाहैबाय नालाय हिन्जाव गोदाननि माने आंनि आमाइनि फिसाजोनि हाबा स' आङो एसे थांफिननोसै बारा गोजान जाया किसान बाजारावनो आरो आमाइमोननि न'आहाय माने आमाइमोना किसान बाजारावनो थाफैजोब्बाय साथामबो आमाइयानो ओमफ्राय गामियावहाय सासेल' आमाइ दंसै साब्रै आमाइमोन आंहा एनिवेस आं दा नायहैनोसै आं जुदि बेमपार्टिजों लोगोसे एसे देखायनो हायोबा देखायनोसै आरोना सोनाफोर बेनिफ्राय आं थांग्रोनोसै बिबैया माबाबायनो नागिरबाय बाजाया बिबैखौबो नों एफा गोबावजों खनसे नुनाय बहा मोननो बिमायबो फैदोंमोन आंनि फंबाय माने बेबो लानो नागिरदोंमोन बेजोंबो थाया लाग्राफ्राथ' दङ थाग्रायासो थाया बेमपार्टि दामनाय आं मेव मेव मोनगासिनो दङ आरोना नायनो बाट उफाय गैया आङो मोसानाय मेव मेव मोनगासिनो दङ ओमफ्राय उन्दै लानानै बोरै खालामनो आरो उन्दैयाबो जोङो मोनानानैसो सफैबाय ओमफ्राय आंथ' गासिखौबो सिनायजोबा आंनि बंस'फोरखौबो ओमफ्राय बिसोरबो आंखौ सिनायजोबा बेनिफ्राय आइनाव सोंबाय मा जायो नोंनि होमबा आइया खिथाबाय फिसाजोसो आंनि ओमफ्राय जोङो भिडिअ'आवसो नुयोमोन माने आंनि साबस्क्राइबार आदामोन आब'मोन बाजैमोन लोगो मोनदों आङो बिराद मोजां मोनदों आरोना बिब' बिनानाव लोगो मोनदों एसे आङो माने बिसोरो आंखौ मिन्थिया ओरैनो आंनि भिडिअ'खौ मोजां मोननानैहाय आंखौ साबस्क्राइब खालामदों आरोना बेनिफ्राय दाथ' आरो दागा मागा न'नि मानसिसो ओंखारबावबाय आया माथो न'नि मानसिसो ओंखारबायलाय होननानै बुंलायनाय आरोना स' मोजां मोनदों आंथ' दागा मागा खिथानानै लानो हाया जे आं भिडिअ बानायो आं इउटुब बानायो आंखौ साबस्क्राइब खालामो आं बिदि बुंनो हाया आंखौ सोरबा सिनायनानै बुङोबासो जे जों नोंखौ भिडिअ नायो होमबासो आङो दे नायलांबाय थादो अननानैहाय बेबायदि बुङो आरोना ओमफ्राय आं दागा मागा साबस्क्राइब खालामनो आं मालाबाबो थिननो हाया मबाइल दिहुननानैहाय आं भिडिअआवसो थिनो आरोना माने आंनाव एथबां बिदि साहस गैया आरो एथबां गिदिर इउटुबारबो नङा नालाय स' जाय सिनायनो गोसो जेनेबा जाय आंखौ मोजां मोनलांदों बिसोर नायफ्लांदोंबा मालाय साबस्क्राइब खालामखागोन आरो खालामखाया आरोना जरजबरदस्ति थिननानै लाब गैया बेनिखायनो आंनि साबस्क्राइबारा थाब बाराया आरोना मालायफोरबायदि जेरावखि थाङो बेयावनो आङो प्रम'सन खालामनानै लानो रोङा नालाय ओंखायनो स' लासैनो थांगोन आं बिदि थिनलाबायनानै लानो हाया गाज्रि मोननांला सनाफोर थांस्रांजोबनानैसो भिडिअ खनसे लाबाय आङो नै रावबो गैला बैथिं ओंखाम जाग्राफोर दङ आरोना थांजोब्बाय लांबाय बिनानावखौ आं एसेल' नुजिरबाय नै जिरायदोंमोन आरो ओमफ्राय बाथौ हाबामोन नै आलारि बाथिया दाबो जोंगासिनो दङ मा खालामनो फिसा गोनां फिसाजोआनो थाया आंना बांद्राय दावरावखायनो आङो मोजाङै नुवाखिसै आइयाबो थाङासै
लामाथिं डेक'रेसना बिदिमोन आरोना हाबनाया रावबो गैला नै ओंखाम खुरग्राफोर साफा सानै ओमफ्राय आंहा दासो भिडिअ आरोना बेनो बे आमाइ सासेनि न' ओमफ्राय नैबे आमाइ उन्दैनि न' जों बेयाव उन्दुनोसै आरोना गाबोन सानाव एसे देंखो रानि ब्रह्म सागर बसुमतारी बेवाइनि नामा आंखौ मिनिनोबा मिनिनो सनाफोर आं रावबो गैयावसो लाबाय आरोना गथ' फिसा लानानै बोरै केमेरा लालायनानै भिडिअ खालामबाय थानो लासिंसिं जायोना मोनानि बोथिसे ओंखाम जानानैसो फैबावबाय आङो फिसाफोरखौ फुनानै खारलांसैसो नै सिखारखोना माखो दानो सोनाफोर